आंनि फिसाय राकेश ब्रह्मआ जुदि पयजन मोनजामारदोंबा आंहा बे सन्देह दङ सुइटमी नार्जारिनि बे मोनसे वाट्सएप मेसेजनि सायाव वाट्सएप मेसेजाव लिरनाय दङ सारप्राइजआथ' नोंहासो अन दा वे दंबावो नै सारप्राइजआथ' नोंहासो अन दा वे दंबावो बी प्रिपेयार्ड माय डियार feeling pity for you next what you never know better ha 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 बिदि होनानै बे हिन्जावा मेसेज हरदों आंनि फिसायनि मबाइलाव आंनि फिसायनि मबाइला थालांदों हस्पिटाल जे दिन थांदों बे दिनाव थालांदों नालाय न'आव आंनि फिसायनि मबाइलाव बे हिन्जावनि वाट्सएप मेसेज फन रेकर्डिं भिडिअ एभ्रिथिं बाहाय दङ बे वाट्सएप मेसेज बे वाट्सएप मेसेज सुइटमी नार्जारिनि वाट्सएप मेसेज बे आरो राकेशनि बिमा पार्बती ब्रह्मआबो अजाजों गेलेयो फुं मोना अजानाव खारो पार्बती ब्रह्मआ माबायदि मानसि बे भातानबारि गामियाव जिखुनु मानसिनाव सोंनो हागोन आंनि बिखुनजोआ आंखौ दायनिगिरि साजायदों बेफोर दानिल' नङा बेफोर हाबा जाजेननायनिफ्रायनो बे आंखौ अयथासार खालामदों बेनि थाखाय आंनि फिसाय राकेश ब्रह्मआ क'क्राझार थानायाव केस बोहैदोंमोन बेनि बिमाखौ आंनि बिसिया बाङालिखाय बेखौ बिराद अयथासार खालामो होननानै केस बोहैदोंमोन केसा रेजिस्टारबो जादोंमोन बेफोरबो आङो आपल'ड खालामनानै होगोन बे आंनि फिसाया जे बेनि बिमाखौ केस होदोंमोन आंखौ अयथासार खालामनायनि थाखाय बेफोरबो आं आपल'ड खालामगोन